आरो बेवहाय मोननैसो गोनां खामानि लानानै बिथाङा बाहागो लादों। जे गुबैयै थांनाय बिटिआर एकर्डआव जे मोनसे रेलवे माने वागन फेक्टरि बानायनाय, रिपेयारिं मोनसे फेक्टरि बानायनाय, बे सेंसन अलरेडि जाबाय परबतजरानि बासबारियाव, बेयो अलरेडि जाबाय। बेखौ बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनगोन। बे मोनसे नाम्बार 1 एजेन्डा। आरो आसामनिफ्राय गुबुन जायगायाव थांनाय रेल गंनै गोदान बिथाङा बेखौ आनुस्थानिकभाबै बेखेवनानै होगोन। आरो माखासे लामा बिथाङा जाय लामाफोरखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा सरकार थानाय समावहाय गासैबो बाथ्राखौ थिग थाक खालामखानानै गारबोदोंमोन, दिनै गायसननांगौनिल' बाथ्रा, दा बेखौ लानानै बिटिसि सरकारा बे गासै प्रग्रामखौ खालामनानै दा गथिखे आं बरायगोन मानगोनां प्रधान मन्त्रि बिथांखौ, जे बिथाङा जोंनि बायदि जायगायाव फैदों आरो बिथांनि फैनायाथ' मोनसे आशिर्बादानो जागोन, जे बिथाङा माखासे डेभेलपमेन्टेल मेटारखौ होगोन, राजनितिया जेखि जाया मानो। बेयाव आं बेखौ माने बरायगोन बिथांखौ, आरो बिथांनि फैनाया निस्सय बिटिआर बासिनि थाखाय खुब मोजाङानो जागोन।